एसे साखिनायबा बोरै जानोब्रा सिगांनि दखान दासिम खारखायाखै नै सुप्रिया मोनना स्कुलाव थांसिगोन मालाय तुनिस्किया गन्थंआनो मेंख्लं क्लं गगा मोनबाय ओंखायनोथ' नोंबो बानो हायो माथो सिगांखै अ बाबा माबायो जायगा थोगोन गस्ला गिन्दि गाननांगौ गगा मोनो बाय बाय ए बि सि इ होननो नागिरदों दा फैफिनगोन ना थांबाय तनिष्का बिमानि मोनाव फैनानै नै गेलेगासिनो हारसिं तनिष्का उइ देलाय फेनलाय दे पि होनलाय देलाय रेफारि सुद' दे सुलाय ओइखौ फेनलाय देलाय दे फेमफेया दे फेनदो दे फेनलाय रेफारि सुनो रोंबायलै तनिष्काया नै दे सुद' बोरो गाबाखै माथो गाबासै माथो गाबोद' फेनद' लाय दे सुदे गोसा हु मामाया मा खालामदों नै मामाया अ नै ओमफ्राय बुगालि दाउला खासि मा जानायनि बियो दाउला बेथा राग'नाय आरो माइरं सालदों आरो माइ गाब बुगालिया अ गाब हनै गाब ओइ हांसो हनै हम तनिष्का हमलाय हमलाय हम हांसो वाव ओमफ्राय मा संखोलै बे फान्थाव सेवदों हांसो बेदरखौसो एवबाय सानदां हा इयाव देलाय एरनानै नायना एसे साखिनायबा बोरै जानोब्रा सिगांनि दखान दासिम खारखायाखै फान्थाव आयु जानाय नङा साखिनायनो नागिरदोंमोन बिदाफोरनाव जाखौ लांखायोमोन ना हांसो बेदरा नै रोनाथार लागाव लुगैदोंना लोगोफोर नै बिदिनाव फैनानै गोथाव जाखावसैना आलु होनसैबो गोरान फाजा मोनबायानो नामा मोनबाय संनांबाय संनाय साखिनायनि खुरैयाव हायदो गुदुङावसो जानांगौलै गुदुङावलाय थावा हांसो बेदरखौ आं खुमब्राफोरजों बारा साबजानाय मोना आरोना भाजा गोरान मासो मोजां मोनो दा हामफे संनायखौ जानो नायनांगौ आलु जागोन
संख्रि नांना नाङाखै टेस्ट खालामदो आरो नांबाय नांनायालाय बारा खाथि लाना हरिसिंगायाव स्कुलाव मा होनो गोथावानो जादों जानायालाय हांसोआ माबा थांखांबाय बियो दानि ओमफ्राय लोगो हमना फैबावनो बुरजिसोमोन खोमा हांसोआ मालाय साखिनायनायखौ गावसो सेख'नानै साखिनायनो नागिरनाय माबायदि हिनजाव मोनखो आं नै मोनामदों खाथियाव फैना नायफैब्रा आंखौ गोथावलाय गोथाव ओमफ्राय मा ओमफ्राय खुसा गोनां बायदिसो मोनजादों नि बेदर ओंख्रिखौ जाग्रोथारबायबो नाय आं जाथ'नाङा होनबाय होद जाखानोसै जालाय बथार बेदर गोनांखाय हांसो बेदरखौ गुदुं गुदुं जायाबा खारो बे मा बुस्थु मोनलाय बे मेवाइ आसार बिराद टेस्टि मोनो आं मेवाइ आसार बेंगन फान्थाव भाजा आलुजों हांसो दालि जहल फानलु संख्रि ओंखाम दै नाङा पापरजों नै बिब' फंबाय जाबाय आरोना बिसोरो नांगौ नोंना जि दुगि जाखादों नै थिंजाय दं हारसिं जागासिनो हांसो बेदरजों जाबाय जि गोरामोन हांसो बेदराबो आयौ अरसिननो हालायाखै मैयाबो दाउला बोराय बेसाहा बेखौनो हख्रायबाय दिनै हांसो बुरि ओमफ्राय मैया दाउला बोराय जायो दिनै हांसो बुरि जाबाय हारानो बेसेबांबा गोरामोन गय जादों आरो दा खारनाय मोनना बेदर जाबाथाय हांसो ओरैनो गुदुं गुदुं जाबाथाय गोथाव मोनजाखाया गय जागासिनो